हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बे भिडिअनि आपडेटआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, बेनो जादों मानब्लाब्लि ब्रह्म बिथांनि करिय'ग्राफ आरो डाइरेक्सन खालामनाय, लोगोसेनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां सुलेखा बसुमतारीनि मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनाय मोनसे बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों मेगनजों मेगन। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बिथां जौगाफुनाय फावखुंगुर बिबेक गयारी आरो फावखुंग्रि सुदेमसना रामसियारि। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ लाइरिक्स आरो टिउनखौ होदों प्रभुनाथ ब्रह्म, मिउजिकखौ होदों रुपम तालुकदार। बिथांमोनहा बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ सुलेखा बसुमतारी चेनेलनि गेजेरजों हगारनानै होनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ नायाखै, नोंथांमोनहा सुलेखा बसुमतारी चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आबुं भिडिअआबो साननैसो उनावनो फैगासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि आबुं भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।